खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ राजखान्थिनिफ्राय आजिरा लानो सानो नाथाय दोलोआ आंखौ हगाराखै बुंदों प्रमिला रानी ब्रह्म। लाइमोन फुटबलार रैसुमै बसुमतारीखौ प्रमद बर'आ खौरां लाहैदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हादरनाङै जेट सिकिउरिटि मोनबाय। गोर्बोआव थानाय आइजो आरो 18 बोसोरनि दुइसिनफोरा कर'ना भेक्सिन लानो मोननाय नङा। क'क्राझाराव सासे KLO हमदों। आं सासे फावगिरि आरो मोजां सुबुं बुंदों पंकज त्रिपाठीआ। अजय देवगानआ सासे सिमाङारि महरगिरि बुंदों डिरेक्टर अमित शर्माया। दानिया फैदो आबुं रादाबाव। आं राजखान्थिनिफ्राय आजिरा लानो सानो नाथाय दोलोआ आंखौ हगाराखै। गोलाव 30 बोसोराव राजखान्थिनि फोथाराव खामानि मावनानै गासै थासारिखौनो मोनदांजोब्बाय। बेनिखायनो आं राजखान्थिनिफ्राय आजिरा लानो सानो नाथाय दोलोआ आंखौ हगारैनि थाखाय दिनैसिम राजखान्थिनिफ्राय गोजानाव थानो हायाखै। बे बाथ्राखौ बुंदों BPFनि आइजो दैदेनगिरि आरो आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। बेजों लोगोसेनो मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ आसामारिफोरनो बयनिसिमबो मागो दमासि फोरबोनि गाहाम हामलायनाय हरनायजों लोगोसे मागो फोरबोआ आसामारिफोरनि आबादजों एंगारहायै सोमोन्दो दं होननानै बुंदों। मन्त्रिया बुंदों दि दैज्लां बोथोराव आबादारिफोरा सान्दुं अखा नेवसिनानै माइ गायो, आबाद मावो आरो मेसें बोथोर सफैनाय लोगो लोगो आबादारिफोरा गावबा गावनि फोथारनिफ्राय मोननाय फसलफोरखौ न'आव लाबोजोबनायनि उनाव माग दानाव दमासि फोरबोखौ गाजा गोमजायै फालियो आरो गोदो गोदाय समनिफ्रायनो फालिबोदों। BDCनि गाहाय प्रमद बर'आ दिनै बर' हारिनि जाखांफुनाय लाइमोन फुटबलार एबा जोलुर गेलेगिरि रैसुमै बसुमतारीखौ खौरां लाहैदों। रैसुमै बसुमतारीनि हालोदनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो प्रमद बर'आ रैसुमै बसुमतारीनि न'आव थांनानै खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि लाइमोन फुटबलार रैसुमै बसुमतारीया थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजाना खावसे पेरालाइज जानानै दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला नखरनि राङारि हालोदा गाज्रि जानायनि थाखाय रैसुमै बसुमतारीखौ मोजां देहा फाहामसालियाव थिसननानै नांगौबादि ट्रिटमेन्ट होनो हानाय जायाखैमोन, जायनि जुनै रैसुमै बसुमतारीनि देहायाव आलादा आलादा बेरामा नुजाथिदों होननानै प्रमद बर'आ फोरमायदों। नाथाय रैसुमै बसुमतारीखौ ट्रिटमेन्ट खालामनायनि बिबानखौ BDC खुंथाया लाबाय। मख'नो गोनांदि दिनै मोनाबिलिनि गेजेरावनो रैसुमै बसुमतारीखौ गुवाहाटीनि JNRCआव थिसननानै नांगौबादि ट्रिटमेन्ट खालामनो थांखि लादों होननानै BDCनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। नेडानि लिंथुमगिरि आरो आसामनि राङारि, सावस्रि, सोलोंथाय आरो PWD बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो हादरनाङै जेट सिकिउरिटि होबाय। सोलिफु बोसोरनिनो एप्रिल दानाव खुंफुंजानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मिरु नखर मन्त्रालयआ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जेट सिकिउरिटिखौ बरायनानै लादों। मख'नो गोनांदि आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामावल' जेट सिकिउरिटि मोनोमोन, नाथाय दानिफ्राय भारत हादरनि खना खनला जायखिजाया जायगायावनो जेट सिकिउरिटि मोनसिगोन। बबेखानि IBआ गथायनाय रिपर्टनि सायाव सोनारनानै मिरु नखर मन्त्रालयआ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जेट सिकिउरिटि होनायनि बिथांखिखौ लायो होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। 16 जानुवारि गाबोननिफ्राय हादरनाङै कर'ना भेक्सिन होसिगोन। गिबि खोन्दोनि कर'ना भेक्सिन होनो थाखाय हादरनाङै गोख्रों थियारि खालामदों। नाथाय गोर्बोआव थानाय आइजो आरो 18 बोसोरनि दुइसिन लाइमोनफोरा कर'ना भेक्सिन लानो मोननाय नङा। गोर्बोआव थानाय आइजो आरो 18 बोसोरनि दुइसिन सुबुङा कर'ना भेक्सिन लानो नाङा होननानै उदाङै खावलायदों भारत हादरनि सावस्रि बिफाना। सावस्रि बिफाना फोरमायनाय बादिब्ला गोर्बोआव थानाय आइजो आरो 18 बोसोरनि दुइसिननि मोदोमाव दासिमबो कर'ना भेक्सिनखौ ट्रायेल खालामनाय जायाखै। बेनिखायनो गोर्बोआव थानाय आइजो आरो 18 बोसोरनि दुइसिन लाइमोनफोरा कर'ना भेक्सिन लानो मोननाय नङा। मख'नो गोनांदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ
गाबोन कर'ना भाइरासनि टिका थुनाय अभियानखौ बेखेवगोन। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय कालिपुखुरियाव उदखारि आफाद KLOनि सासे थिउरिया हमदों। स्रोद सुलुंखौ बिथा खालामना क'क्राझार पुलिस आरो रैखाथि बिफाननि जथायारि अपारेसनाव उदखारि KLOनि सासे सोद्रोमाखौ हाथियारजों लोगोसे हमनाय जादों। बबेखानि हमजानाय KLOनि थिउरियाखौ 30 बोसोर बैसोनि प्रदीप राय होननानै सिनायथिनो हादों आरो बेजों लोगोसे गंसे पिस्तल आरो थर .6 गुलिखौ बोखांनो हायो होननानै मिथिनो हादों। बेनि बागै क'क्राझार पुलिसआ सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला KLOनि थिउरिया प्रदीप रायआ मागो दमासि फोरबोनि समाव न'आव फैगोनखौ स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो पुलिस आरो रैखाथि बिफाना कालिपुखुरि गामिनि दोंसे लामायाव जमनानै थायो आरो हमनो हायो। पंकज त्रिपाठीआ मिथियोदि गावखौ माब्लाबाबो आरिमुआरि फावखुंगुर महरै रावबो साननाय जायाखैमोन। नाथाय बेखौ बियो बैखौबो मिथियोदि गावखौ सासे मोजां फावखुंगुर महरै गनायनानै लायो। त्रिपाठीआ बुङोदि आंखौ माब्लाबाबो हिर' महरै साननाय जायाखैमोन, आंदि सासे फावखुंगुर। आरो आंहा बैनि फारसे जोबोर मोजां मोनदांनाय दङमोन। दिहुनगोदान डिजिटली ट्रप कागजआ बिखौ ओरैबादि मोनसे आखुआव फाव होदोंदि जाय स्टारडमनि सानस्रिजों लोगोसे हिर'इज्मनि सानस्रिखौ सोमोनांथाव खालामदों। मख'नो गोनांदि कागजआ मोनसे सैथो जाथायजों लानानै लिरनाय सावथुन आरो त्रिपाठीखौ ओरैबादि सासे सुबुंनि महर होदोंदि जायखौ मोनथायनि फारसे मावख'आरि फोसावनायजों थैनायनि साजा होनाय जादों आरो बियो फोरमान खालामनो थाखाय गावखौ दासिमबो गोथाङै लाखिनांगौ आरो जाख्ल'नाय खुंथाय राहाजों गावखौ जुजिहोनांगौ होननानै मोनथिनाय जादों। अजय देवगानआ सासे सिमाङारि महरगिरि। डिरेक्टर अमित शर्माया बुंनाय बादिब्ला बिनि गावखौ बावसोमनाय आरो गोसो गुदुंआ मैदानखौ सावथुन दिहुननो थाखाय मोनसे गोलाव लामा थि खालामदों आरो अजय देवगाननि फैनो गोनां जिउ जारिमिनारि गेलेनायनि फावथायनि मुंखौ मैदान होननानै मोनथिनाय जादों, जायखौ अमित शर्माया दिथा होदों। मख'नो गोनांदि बे बोसोरनि साबसिन सावथुनफोरनि गेजेराव मैदान सावथुनाबो मोनसे, जायनोखि सावथुन महरै फोसावजानायनि लामायाव दङ। सावथुन दिहुनगिरिया थि समाव सावथुनखौ आबुं खालामनो आरो थिखानाय सम मथे दिहुननो थिरांथा लादों होननानै मोनथिनाय जादों। लोगोसे स्पटबयजों खोथा रायज्लायै बिसोर बुंदों, जों लकडाउननि सिगाङाव फ्राय 50 साननि शुटिंखौ खालामखानानै लानाय जादोंमोन। दा जोंनि सेराव शुटिंखौ आबुं खालामनो थाखाय 50-55 सान सम दं आरो जों 15 अक्ट'बर 2021 मायथाइनि सिगाङावनो थि खालामखानानै लाबाय होननानै मोनथिखानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।